जोंना फाइमोना सैगासिनो होख्लायगासिनो जोंना पार्टिया सैनानैबो होयो आरोखि ना मानसि गैयाबा बिसोरना मानसि गैयानो नैबे जोंना ड्राइभार नै जोंना सफैबायानो न'आ नैबेनो बेयावनो फुजा होगोन लोगोफोर नायलांबाय था बैग्रि बागान बैग्रि जानो हागोन बहाय नै जों मोनफैबाय आरोना बिजनि मा जायगा होनोमोनथाय बेखौ लेसागावनो बिजनि लेसागाव नै मालिकफ्रा बिसोरनो हाबलांसै बेयाव आथिं सुना होसिगोन हाबनायनि दुवारि बेखेवलायबाय नै गय होनानै बे जों बिजनि जोंमा स्कुल नैबे जोंमा स्कुलनि खाथियावनो सैलै एफा दुवारि बोराय दहाय मानसिफ्रा बांद्राय गैथ'वा दा एसे नै थालिर लाइफां एरि बानाय लाबोखाबाय मानसिफ्रा बेखिनियानो आरोना सुरु जासिगोन जोंना नै फुजा पानिनि लाइ लथर नै जाजोब्बाय नै न'नि मानसिफ्रा बिथांमोनानो जों बिसिनावनो होफैदों बिसोरनो फिसाजो फिसालाफोर दंबा साबस्क्राइब खालामथिन अननानै नै न'आ बेनो एसे गोनांहां एसे नैबे न' लोखि गोदान बानायदों बाथौआबो दुमगासिनो इयाव बानायगासिनो नोंथांमोन देखायगोन र' मा बिलाइ खाथि बानायदों नै खाथि आरो बे सासेया दाबो सैखां माबा मा बानायदोंथाय बियो सिलिमाला हेबखांबाय नै सिलिमाला जाबाय ओमफ्राय नैबे दोथाबनायनि थाखाय दां आन्दासाव दोथाबनायनि थाखाय बियो सायाबो जोंना नै माबा दाम गोसानि साहाबाबो माबासो नै लाग्राया दाम खमनिथार माबोरै नै साहा फुदुंग्राफ्रा बोरै माबोरै फुदुंखो माबोरै होफैखो नै बिस्कुट होदो फटाफट फैद' लोंसै माखासे बाथौ दुमखायाखै इयाव दुमगासिनो लोंसिगोन नै नोंहा मोनासै नों लोंला लोंबाय नै जोंना सासे लोगोआ हनै सेंग्रा सासे फैबावो एरबावबाय मानसिफ्राबो एरगासिनो माथो दा फैबावगोन मारबावो इयाव सिख्लाफोर दं देखायनो र' नानि मोना साबस्क्राइब खालामबाय खोमा अननानै बिराद सासे सिख्लाफोर दं नोंथांमोननो देखायनि नानि मोना बेसेबां फरायखो नोंना बेसेबां फरायखो हा 10 अबहाय फरायो बान्दब नोंसिनि मामियानो ने बिनिया सिख्लाफोर खारबायसो नानिमोन नोंस्रालाय अबे फरायो दे खोन्थाहरदोब्रा लाजिबायसो माबा हे सोरनि बिसोरो गामिनि आच्छा अबे गोमोआ आच्छा लाजिबाय होननानै मोना दा देखायनोसै र' फैगासिनो नै दासो फैबावगोन नामा मानसिफोर बे बिदा आच्छा बे बिदा गोदैयो नै बिदा गोदैनो बियो आच्छा थिगानो दं नोंसोरलाय मा खोबथिखो अबेनि आलासि बिसोरलाय लाजिलायनाय नै नानियासो रायलायबावदों हनै रायलायबावदों नै बिराद मोजां बिदि मामसि बिदि लाजिबायलै र' आब नै मा संखो मा देलाय खोन्थालाय आयौ नै आयौ मा दं आयौ साबैसे संग्राफ्रा नायलाय लोगोफोर नैबे फाजा बै ना बैयो लाब्रा हांसो खुमब्रा मालाबानो मोनबायबो आरो अनला दंबावोसो न'आव मिथिबायो नै मस्ला थस्ला दंजोबो गासिबो ओइयावबो अनला ओंख्रि संदोंनो अनला ओंख्रि थौ गिदिरावनो संदों अनला ओंख्रि ओरैनो मोनजासिगोन आरोना अनला ओंख्रि दायो
रुजुनसिगोन दामनाय जासिगोन नोंथांमोना दामनायखौ नुगोन नै बेयावबो गोबां सेंग्राफोरबो दंफैयो ओरैनो संग्रा बिथांमोनबो सिख्लाफोरबो दं नैबेयाव माखासे बिसोर मोसागोन ना मोसायाथाय दामनो बावला ओरैनो सिख्लाफ्रा मोनबाय नामा मोनजोब्बाय मोनहांहां हाब मा गिदिरथारलै बेलाय बेयाव आयौ मा मा संदों दे बिमा दे जाखिनि हायो फंसे फंनैबाबो फोरमायना होलांनांगोन नोङो बै गस्ला जेकेटखौ लाबोलै बास्केटआव बै साइकेलाव मोजोमसिखौ थिनाव सोर आइ आफाया गाखोयो आइ गाखोयोना आफा गाखोयो हा सोरो बिमायालाय मेरला बिमा दङ खोनाथारासैना खोनायासै मोजोमसि गथिया मा जागोन ओमफ्राय लोखियानो जाहैबाय जेनेबा जोङो लोखि बिमा लोखि जागोन मा खालायलांनांगोन लास्लायदों नामा आइ आफाया देवसि जानानै गामि मोसाग्रा जागोन सिथायाव जिरायनानै फरायहरग्रा बे मुगैनायखौथ' मुगैनो हायो खालायनांगोन ना जोङो सैथोखौ देखायनांगोन मुनुस फिसाफोरनोबो जेरैखि जाया जाबा खाल्थाव आरो खाल्थाव लागायदो खावलाय जानो हायि खालायदो रोङिखौथ' रोंनाय खालायनांगोन गोसोआव थागोन ना थानाय खालायदो आइ आफायालाय माखौ हायो माखौ हाया सागोर नागोरखौबो बोरै खालायनो हायो बोरिखौबो सागोर नागोर खालायनो हायो गोसोबा सानजानि सागौ सोनाबहा ओंखारहोनो हायो नों बोरि सायावनो नावबोनो हायो आइनि नामा मा नाम मोनदोंमोनलाय आइनि नामा जानो मा नाम मोनदों बावलायबाय जोंबो थाब बावलाय उनुस नालाय खानसिं फुजा खालामो बिमाया खिथायाबा फिसाफ्रा मिथियाना चिरां जिल्लायाव अफिसाव थांबा नोंमा नाम होयो दाबो दिनै धोरोमनि बेलायाव आइ आफाया नोंसिनि नाम होनदों माथो आंनि ओरैबायदि नोंसिनि मास्टारा सोरबा होमबालाय लाखोमागोनसो नामा आइ बिमा नोंलाय खुलुमगोनबो नोंसोरबो राहाखौ होलांनांगोन सम गैया जाहोखांनानै दासो सम गैया होनलायगोन सोर गुरु जागोन सोर जागोन नोंखौ सोरजों फोसाबनांगोन मा लाइनजों फोसाबनांगोन
देवसि जानानै खेराइ दाग्रा जानोसो जासिगोनबा मोदोमस्रिया हा माथो गागोन न'खराव जिराय फिथाइ जिरायग्राना सा फोथाराव ओंखारग्रा देवसिबा न'खराव जिरायग्रा दे आइया खामोन दानिया जोङो आलो इसिं खनायाव दोनहैसै जिथेन गथिनाव गैया गारा हनै हाथायाव नागिरबायनानै नोंसोरनो मानसिरानि मानसिरा औ रायफल लादो फासयदो नोंसोरो दे फासयदो जोंनो देहेन माबा आइयाखौ बारलायनोसै ना ओइ आफां खाथियाव दोन सिखाया दोन ओइ माबायाव सोहर माबा मा थुंग्रि ना थुंग्रि नङा थुंग्रि नङालै साइडआव दोन साइडआव ओरै खोलाथिं फसं बाहेरायाव हानाय गोजौ गासिबो बाजैया खावसे फैदो बाजैया नै बेहा सासे न'निया दा सान्थि लानांगोन फैदो ओरैहाय सिखाराहाय बेबो होनायफ्रा मेगना सुंखालायबाय मैया मेगन मोदै आसु गाबख'नायासो दौरिनि गाबख'नायावसो ए जाबाय बिमा बारा बेनावनो फोलांनांला
너무 세대. 이마 너한테 사이마 로키 너만 와. 네. Gorko isim jaga khailing jaga ini. 장바도 여기 있거든. 쫀ong nih iko.
Đây biết đúng. Biết. Đấy. 산이 산점 그래 호수감정 Siapa deng? Apa enggak? Siapa belum? Soalnya wes ini harus sih. Renat. Renat sih. Sedang rehab siapa? Sonia, apa bisa dapat kali nunggu mana nih? Dari mana orang Islam? Isu di mana kan nama berarti kau salah nama. Aku dah ulang, aku dah ulang. Taruh lah. Aku dah ulang orang kau. Berkaca, dah orang saya bisa. Iba na bilik ra. Iba na bilik.
아직 뭐 그래 저보다는 그냥 오빠 그러면 실은 당내는 할래. 아 술을 타고 바이크 타고 아하 लोगो मोनिया होननानै थाबायब्रा ना हैथारगौमोन आङो गाबोनफोर दंगोन खोमा 사람 먹네. 먹네 걔들. 사람 있네.